खुलुमबाय रायजोफोर। मोनसे बाथ्रा, जाय बाथ्राखौनोखि जों दिनैनि समसिमहालागै खोनानो मोनो आरो बे बाथ्राखौ जोंनि हारिनि माखासे सानैसो लिडारनि खुगानिफ्रायबो जोङो दिनैनि समसिमहालागै जोङो बुंनायखौ जोङो नुनो मोनो। आरो बे बाथ्रायानो जाहैबाय मा? एबसु थाबासो बर' हारिया थागोन। दा बे बाथ्रानि सायाव गासै रायजो राजाफोरखौनो आं बिजिरनो बे आंनि भिडिअनि गेजेरजों आं खावलायबाय। लोगोसे आंनि बे भिडिअनि गेजेरजों कमेन्ट हरनो दाबाव। दा दिनैनि बेलायाव एबसु थाबासो जुदि बर' हारि थायोब्ला बे बाथ्राया बेसेबां गनायथाव? नाथाय बे बाथ्रानि सायाव आंहा गनायनाय गैया। मानो गैया होननानै बुङोब्ला, जेब्ला समसिमहालागै जोंनि बर' हारिया बे बुहुमाव थांनानै थागोन, अब्ला समसिमहालागै जोंनि बर' हारिनि थाखाय दाजानाय, जोंनि बर' हारिनि सुबुंफोरा दानानै होनाय जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दं बा जायखिजाया आफादफोर दङ, अब्ला समसिमहालागैल' जोंनि हारिनि बैफोर माहारियारि आफादजों लोगोसे बायदि बायदि आफादफोरा थांनानै थागोन। जेब्ला बर' हारिया बे बुहुमनिफ्राय जोबस्रांगोन, अब्ला जोंनि बर' हारिनि जेसेबांखिनि आफादफोर दं, माहारियारि आफादजों लोगोसे बैफोर आफादाबो जोबस्रांलांगोन। दिनैनि समाव खायफा ओरैबायदि मानसि नुयो, जायफोर मानसिफोरानोखि एबसुनि माबा मोनसे बिबानाव थायो आरो बैफोर मानसिफोरनि माखासे मानसिफोरनि खुगानिफ्राय माखासे बाथ्रा ओंखारो आरो बे बाथ्राखौ गोबाङानो मिथियो। सोरखौबा सोरखौबा सोंखारिना बुंहरो जे नों हारिनि थाखाय मा मावदों, मा मावाखै? आरे भाइ, सोरबा एबसुआव बिबान लाग्रायाल' जे हारिनि खामानि मावो बे नङा। जोंनि बर' हारिया, बर' फिसाफोरा, बुहुमाव थानाय जेसेबांखिनि बर' फिसाफोर दङ, बियो माबेबा बिबानखौ लानानै खामानि मावलायनांगौ बे नङा। आंदि सासे बर' फिसा, बेनो जोंनि हारिनि थाखाय थोजासे एगजामपोलाव। बे बाथ्राखौ गोसोआव लाखि बैफोरबायदि बाथ्रा बुंग्रा मानसिफोरा। दिनैनि बे स्टेजाव सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दानानै गालांनाय जा सानस्रि, सोदोमस्रि आरो थांखि, लोगोसे गुबैयै एबसुनि गेजेरजों, जेरावनोखि एबसुखौ गासै बर' फिसाफोरखौ लानानै जोंनि हारिनि माखासे जेंना जेथोफोरखौ, जेरावनोखि जोंनि हारिनि गेजेराव माबाफोर गुबुंले बारहावाफोर जुदि बारदोंब्ला, बैफोर माखासे गुबुंले लोगोसे गाज्रि थासारिफोरखौ होबथानो थाखाय, होबथानायजों लोगोसे मोजां लामासिम लाबोनो थाखाय माखासे गोबां खामानिफोरखौ दिनैनि समाव, थांनाय समनिफ्राय दिनैनि समसिमहालागै एबसुआ मावबोगासिनो दं, लोगोसे मावलांबायबो थाखानांगोन। एबसुनि सोरबा बिबानगिरिनि माबेबा मोनसे गोरोन्थिखौ नुनानै बा बायदिसिना बिथिंनि सायाव माबा मोनसे कमेन्टखौ लानानै जों रायजो राजानि गेजेरनिफ्राय माबा मोनसे बाथ्रा अबजेकसन हमहरोब्ला एबसुखौसो रायदों, बायदिसिना बायदिसिना बाथ्राया फोस्रावो। नाथाय बिदि नङा, बियो गोरोन्थि। जोंहा मोन्थाय दं, गासै बर' फिसाफ्रा सोंखारिनो हानाय, सोंथि सोंनो हानाय मोन्थाय दं। दिनै एबसुनि सोरबा सासे लिडारखौ, बै लिडारनि माबा मोनसे गोरोन्थि जानाय बायदि नुदोंब्ला बा माबा मोनसे गनायजाथावै कमेन्टसफोरखौ जों जुदि खोनानो मोन्दोंब्ला, बै लिडारखौ जोंहा थोंजों थांखिनानै सोंथि सोंनो हानाय मोन्थाय दङ। आरो बै लिडारखौ जेब्ला जों थांखिनानै सोंथि सोंगोन, बै लिडारखौ थांखिनानै जों जेब्ला सोंखारिगोन, बेवहाय एबसुखौ रायनाय जाया। जों रायदों बै लिडारनि गोरोन्थिनि थाखायसो। एबसुखौ मालाबाबो, जोंनि बर' हारिनि जिमानखिनि बुहुमाव बर' फिसाफोर दङ, एबसुखौ मालाबाबो, एबसु, अल बड' स्टुडेन्टस इउनियन, बे एबसुखौ मालाबाबो रायनो हाया। लोगोसे मालाबाबो एबसुखौ रायग्रा जोनोम जानायबो नङा। आरो सोरबा जुदि एबसुखौ रायोब्ला बेनि साजाखौ जोंबो रेडि दं होनो थाखाय। नाथाय एबसुनि बिबानखौ लानानै बै बिबानगिरिया एबसुनि जा पावार आरो जायफोर पावारखौ लानानै गावनि पार्सनेल लाइफनि थाखाय जुदि आन्दै जुदि बाहायबोदोंब्ला, बे लिडाराबो खिन्थु दिनैनिफ्राय मोजाङै थाखा। थोंजों बाथ्रा, सिदा बाथ्राखा, गोसोआव लाखि। दिनैनि समाव सोरबा लिडारनि माबेबा बाथ्राखौ लानानै जोंनि हारिनि गेजेराव जुदि गुलाय गुजाय माखासे भाइराला जुदि जालांदोंब्ला बा फैबाय थानाय समाव जुदि जायोब्ला, बै लिडारनि एगेन्स्टआव जों बर' फिसाफ्रा बुंनो हानाय मोन्थाय गैया नामा हा? आरो जायफोर बुंग्रा, बैफोर बुंग्राफोरखौ आसि थुनानै वार्निं होग्रा सोर बियो? हा, सोर बियो? दिनै जोंनि गासै बर' फिसाफोर गैयाब्ला जोंनि हारिनि गेजेराव एख' गैया। ना एबसु थागोन, ना अबेबा मा बिपिएफ, इउपिपिएल जेबो थानाय नङा, मिथिबाय? जिमानखिनि दं गासैबो जोंनि बर' हारिनि थैनि बेसेन गोजा। दिनै बिएसि, बिटिसि, बिटिआर आरो बायदि बायदि गोबां, बेवहाय गासै बर' फिसाफोरनिनो थैनि बेसेन दङ। बे बाथ्राखौ गोसोआव लाखि। दिनै जोंनि हारिनि बेसेबां जोहोलाव आरो जोहोलावजोफोरा जोंनि हारिनि थाखाय गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दिनै बावसोमलांबाय। अब्ला बैफोर जोहोलाव आरो जोहोलावजोफोरा मानो बावसोमलांखो? हा, मानो बावसोमलांखो? मोनसे बाथ्राखौ साननानै नाय, जेरावनोखि न' बड'लेण्ड न' रेस्ट आरो बे न' बड'लेण्ड न' रेस्टआ सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानसि, सोदोमस्रि आरो जाथांखि गालांनाय बे लामाजोंनो थांबाय थाखानांगोन। थिग बेफोरबायदिनो मोनसे स्ल'गान, मोनसे थांखि बेसेबा गोलाव सम हान्थिबोदों। लोगोसे बुहुमनि गासै बर' फिसाफोरा सात जारला सहायबोनांदों। गोबां बिमा माहारिफोरा पुलिस, आर्मि, सिआरपिजों थखनजों बुग्लिजादों। बे न' बड'लेण्ड न' रेस्ट, हांगार स्ट्राइक खालामनाय, लामा जथेनाय बायदि बायदि बिथिंनि समफोराव। नाथाय बे न' बड'लेण्ड न' रेस्टनि इसुखौ जोंनि हारिनि सानैसो लिडारफोरा गावबा गावनि पलिटिकेल इसु खालामनानै गावबा गावनि इमेजखौ पलिटिकेल फिल्डआव स्टेन्ड खालामनो थाखाय बै माबेबा समनिफ्राय बाहायबोबाय थाखादों बायदिखौ आङो नुहुरदोंमोन। नाथाय दिनैनि समाव बेसेबां सैथो, बेसेबां नंखाय, दिनैयो गासै रायजो राजाफ्रा बिजिरनानै नाय। दिनैनि मोगथां महरा मा? न' बड'लेण्ड न' रेस्टआ बबाव गोमाखो? न' बड'लेण्ड न' रेस्ट होनो थाखाय बुहुमनि गासै बर' फिसाफोरखौ नांगौ। नाथाय माबा मोनसे जोंनि हारिनि थाखाय एग्रिमेन्ट जुदि खालामनोब्ला बे बर' फिसाफोरनि थाखाय मोजां जागोन ना जाया? जों गासै रायजो राजाफोरनाव सोंदावदोंमोन ना सोंदावाखै? मालाबाबो सोंदावाखै। थैनि बन सुहि, थैजों सिगनेसार होनायखौ दिल्लीयाव लाना थांदोंमोन। दा हैदोंना हैयाखै, आफाना आफि, बेखौबो जों मिथिला। नाथाय बैफोर माखासे जारिमिनफोरखौ दिनैनि समाव बुरखांनो साना आरो सोरबा भिडिअ खालामनानै इउटुब चेनेलनि गेजेरजों फैग्रा मानसिखौबो एसेबां सादारन दासान। मानगोनां प्रमद बर' सार, दिनैनि समाव बुहुमाव थानाय जेसेबांखिनि बर' फिसाफोर दङ, बैफोर बर' फिसाफोरा जाबायदि फिथाइ मोननांगौ, बे फिथाइखौ दिनैनि स्टेजाव मोननो हादोंना? जाबायदि हारिनि थाखाय खस्थ' खालामबोदों बुहुमनि गासै बर' फिसाफ्रा, बेनि फिथाइखौ मोननो हादोंना? बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों मानगोनां एनडिबि ब्रादार्सफोरखौ उदां फोथाराव लानानै फैबाय, गोजोनथाव बाथ्रा। लोगोसे बे बिटिआर एकर्डआवनो मानगोनां रन्जन दैमारि सारखौ सिगनेटरि, सासे सिगनेटरि खालामनो थाखाय जोबथेसालिनिफ्राय बिखौ लाना थाङो दिल्ली। सिगनेटरि खालामखांनायनि उनावहाय बिखौ आरोबाव फिन जोबथेसालियाव दोनहरफिननाय जायो। लोगोसे मानगोनां प्रमद बर' सारा गावनि खुगाजोंनो रायजो राजानि सिगाङाव नै मानगोनां रन्जन दैमारि साराबो बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो उदां फोथाराव फैबाय होननानै नंखाय बाथ्रा फोस्रावदोंमोन बै थांनाय मोनसे समाव। गोसोआव दंना गैया रायजो राजा नोंथांमोन? हा, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।